लाइमोनखौ नैबे जाबाय देबजित नङा होमबा देबजित नार्जारि आरो नै जाबाय भरत मोसाहारि जागोन गोजोन्थों बे बेलायावनो जुदि बे खुदिया नाराज जाना थायोमोनब्ला बे साख्रिया दिनै माब्लाबा जानानै फैयामोन दिनै बिमानि मेगनाव मोदै गदों बे मोदैया जाबाय खुसिनि मोदै आठ बार नाजानायनि उनाव बे फंबाया मोननो हादों देबजित नार्जारिया आरो देबजित नार्जारिया दा सिगाङाव हाइदानो मिलायाखैमोन उन्दै बैसोआबो खमखा आं नुनायाव बैसोआ खम आच्छा खुलुमबाय दिनैहा आङो गहपुर हालामनि सिङाव थानाय मोनसे गामियाव दंफैयो बेनो जाहैबाय खारंजान टुंगिया गामि बे खारंजान टुंगिया गामियाव मोनसे गोजोनथाव रादाब मानो होननानै बुङोब्ला दिनैनि गेजेराव सानसेयावनो सानै लाइमोन सासेया जाहैबाय देबजित नार्जारि आरो सासेया जाहैबाय भरत मोसाहारि बे सानै लाइमोना सानसेनि गेजेरावनो सेन्ट्रेल साकरिनि थाखाय क्वालिफाइड जाबाय सासेया CISF थारमाने सेन्ट्रेल सिकिउरिटि फोर्स आरो सासेया जाबाय ITBP इन्डियान तिब्बत बर्डार फोर्स बेयाव क्वालिफाइड जाबाय आरो साननैसोनि उनावनो बे लाइमोन सानैया जयेन जासिगोन बेनि थाखायनो आं बे फंबाय सानैखौ बरायनो फैग्रोदों गिबि आं बरायना लाग्रोबाय सानै लाइमोनखौ नैबे जाबाय देबजित नङा होमबा देबजित नार्जारि आरो नै जाबाय भरत मोसाहारि जागोन गोजोन्थों नैबे देबजित नार्जारिनि बिमा धनेश्वर नार्जारि लोगोआव दंफायो आरो देबजित नार्जारिनि बिफा मनेश्वर नार्जारि बिथाङा गामियावबो फिसा डाक्टारनि खामानि मावो गाङलिया डाक्टार होनना सिनायो जों बिथांखौ मनेश्वर नार्जारि दंफायो आरो नैबेयो भरत मोसाहारिनि बिमा बिफाया भारायाव थांफोदों दा गैथ'वा खिन्थु बिनि बिबौ शिब मोसाहारि बियो दंफैयो शिब मोसाहारियाबो मोनसे समाव बर्डार सिकिउरिटि फोर्सआव 21 बोसोर खामानि मावना फैबाय आरो बिनिनो फिसाज्ला नैबे जोंहा भरत मोसाहारियाबो दिनै बे एखे लामाखौनो लादों इन्डियान तिब्बत बर्डार फोर्सआव बे साख्रिखौ मोननो हाबाय जोबोद गोजोनथाव रादाब दा आं बे फंबाय सानै लाइमोन सानैनाव सोंगोन जाहाथे गुबुन लाइमोनफ्राबो थुलुंगा मोनो जे मा नाजानायनि गेजेरजों बोरै नाजानायनि गेजेरजों बेसेबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों बोरै बे साख्रिखौ मोननो हाखो बिमा बिफानि मा थुलुंगा दङ सोरनि थुलुंगा दङ फै जों बे बाथ्राखौ बे लाइमोन सानैनिफ्राय जोङो मिथिनानै लानि दा आं गिबि सोंग्रोनोसै देबजित नार्जारिनाव आच्छा फंबाय देबजित नार्जारि नों जे दिनै बे साख्रिखौ मोननो हाबाय क्वालिफाइड जाबाय CISFआव जोबोद गोजोनथाव रादाब दिनै गामिनि गासै रायजोआनो रंजाखांदों न'खरनि मानसिफोरा रंजाखांदों बे मोनसे भिक्ट'रिया ओनसोलनिफ्रायबो नोंसोर बिराद खस्थ' खालामनानै नाजानायनि गेजेरजों मेन्टेलि फिजिकेलि मेलेमजों आरो देहायारि नाजानायजों नोंसोर देरहासार जानो हाबाय साक्सेसफुल जानो हाबाय बोरै जानो हाखो होननानै नों सानो देबजित नार्जारिखौ आं गिबि सोंग्रोबाय खुलुमबाय आं देबजित नार्जारि गामिया खारंजान जों बिदिनो सिगांबाय गोबां इन्टारभिउ होबाय जों बेहाय फेलें जाबोदों नाथाय नाजा बिदिनो दिनै जाफुंसार जानो हाबाय आरो थेंक इउ जोबोद गोजोनथाव रादाब खेबसेनो मोननो हायाखै होननानै देबजित नार्जारि फोरमायदों गोबां नाजानायनि गेजेरजों गोबां खेब नाजानायनि गेजेरजोंसो देरहासार जादों गिबियाव फेलें जादोंब्लाबो बिसोरो नार्भास जायाखै गोग्लैसोना थायाखै बेखायनो इंराजियाव फंसे बाथ्रा दं फेइलार इज द पिलार अफ सक्सेस जेननायानो देरहानायनि मोनसे फुंखा जेनदोंब्लाबो नाजानायखौ गाराखै नाजाथाबै दिनै क्वालिफाइड जानो हाबाय CISFआव आच्छा बिमा बिफा सानै धनेश्वर नार्जारि आरो मनेश्वर नार्जारि नोंसोर माबायदि गोसोखौ मोनदों आरो मा बुंनो सानो फिसालानि देरहासार जानायाव खुलुमबाय बिराद खुसि जादों जोबोद गोजोनाव फिसाया गोसोखौ माबायदि मोनदों दिनै खुलुमबाय आबो बे बेलायाव माखासे बहुद गोजोननाय दङ मानो होननानै बुङोबा बियो दिनै खनसेल' नङा फ्राय 7 बार 8 बार इन्टारभिउ होबोदोंमोन आच्छा गिबियावथ' जेनेबा फायदानो जायाखैमोन प्रथम जेब्लानोखि अरुणाचल हैजेनो आरो ओमफ्राय उनाव माबानानै बेबायदिनो उनाव नाजानानै आसाम पुलिसाव खनबेसे होदों ओमफ्राय लोगोसे दा नैबे SSC आव खननै नामा जादों दा बिनिफ्राय दा 90 नाम्बाराव मोननाय जादों बादि मोनदों आरो 8 बार जोबोद गोजोनथाव बे बेलायावनो
जुदि बे खुदिया नाराज जाना थायोमोनब्ला बे साख्रिया दिनै माब्लाबा जानानै फैयामोन दिनै बिमानि मेगनाव मोदै गदों बे मोदैया जाबाय खुसिनि मोदै 8 बार नाजानायनि उनाव बे फंबाया मोननो हादों देबजित नार्जारिया आरो देबजित नार्जारिया दा सिगाङाव हायदानो मिलायाखैमोननो उन्दै बैसोआबो खमखा आं नुनायाव बैसोआ खम देबजित नार्जारिनाव मोनसे बाथ्रा सोंगोन देबजित नोंनि बैसोआ बेसे जाखो दा 26 जादों दाबो बहुत गोलाव साख्रि मावनो मोनगोन 60 बोसोराव समाव गोबां गोबाव साख्रि मावनो मोनगोन बे लाइमोनफ्रा दा आङो जाहा राहुलनि फिसाला भरत मोसाहारि बेनावबो आं सोंसिगोन जा भरत मोसाहारि नों बोरै देरहासार जानो हाखो एसे जोंनि नायगिरि भिउवारफोरनि सिगाङाव फोरमायदो खुलुमबाय बयनिसिमबो आंनि नामा भरत मोसाहारि गामि खारुनजान टंगिया आं दिनै SSC नि गेजेरजों ITBP सेलेक्ट जानो हादों जोङो बहुत खमै जों नाजाबाय थादोंमोन खमसे खम 4 बोसोर नाजानानै दिनै साक्सेस जानो हादों गेजेर गेजेर फेलिंबो जादोंमोन जोङो बे फेलिं जानायाव जोङो डाउन जायाखै बेखौ जों मटिभेसन लानानै नाजाबाय थादों बिनि गेजेरजोंसो दिनै देरहासार जानो हाबाय ना होमबा 4 बोसोर दिनै जोंहा भरत मोसाहारियाबो बुंदों 4 बोसोर गेजेर गेजेर फेलिं जादोंमोन आरो 4 बोसोरनि उनाव दिनै देरहासार जानो हाबाय दिनै बिनि बिबौआ दं शिब मोसाहारिया बिमा बिफाया मोनसे खामानियाव थांदों गैथ'वा अब्लाबो बिबौआ फिसालानि देरहासार जानाय जोबोद गोजोननाय होनदों शिब मोसाहारि आं बिबौनाव सोंगोन जे नोंनि फिसालाया दिनै देरहासार जाबाय मोनसे समाव नोंबो बिदिनो बर्डारनि मोनसे सिकिउरिटि फर्सनि खामानि मोनदोंमोन नोंबो मोनसे बिदिनो आर्मिनि साख्रि मोनदोंमोन नोंबो मावनानै फैबाय 21 बोसोर आरो नोंनि फिसालाया मोनबावबाय नों मा बुंनो सानो खुलुमबाय आं शिब मोसाहारि आंनि फिसाया दिनै साख्रि मोनबाय जोंहा जोबोद गोजोननाय दङ आंबो 21 बोसोर बर्डार बिमा हादोर माबाखौ भारत बिमानि बर्डाराव आंबो 21 बोसोर माबाखौ भारत हादरखौ बेंबोदों आरो दिनै आंनि फिसायाबो नै दा बर्डारावनो ITBP इन्डियान तिब्बत बर्डार फर्स बे खेत्रआव जोङो न'खरनि नङा गामिनि बयबो रायजो राजाजों बिराद गोजोननाय मोनदों इयुनाव आसा खालामो जाहाथे मोजां साख्रिखौ मावनानै हादोरनि रैखा खालामनानै हादोरनिफ्राय मोजां बयजोंबो बाख्नायजानाय आरो गावसिनि हाबाफारियाव प्रम'सन लानांनानै मोजां मोनसे नाम लाफिननो हायो आरो न'खरखौ बिमाफोरखौ मोजाङै जोथोन लानो हायो बेनि थाखाय आङो बोर बियो आरो साफ्रोमबो लाइमोनफ्रा बिसोरखौ नुनानै थुलुंगा मोनो बाया मेङा फेलें जाबाबो गोसो होनानै नाजाबाय थायो आं खावलायो जोबोद गोजोनथाव जोंहा गामिनि सासे गाहेला मानसि शिब मोसाहारि गावबो BSFमोन दिनै लाइमोनफोरखौ खावलायदों जाहाथे बिसोरबायदि फेलें जादोंब्लाबो बानानै थाया बा जेननाय बायदि मोना नाजाबाय थानानै जाहाथे देरहासार जानो हायो लाइमोनफ्रा गासै बे मेसेजआ जाहाथे गासै बेखार लाइमोननिसिम सहैयो आरो गुबुन गुबुन लाइमोनफ्राबो जाहाथे थुलुंगा मोनो जों बेनि थाखाय खावलाय हरनाय जाबाय जाहाथे इन्सपाइरेसन मोनो जाहाथे बिमा बिफायाबो थुलुंगा होयो गामिनि रायजो राजायाबो थुलुंगा होयो गासै लाइमोन बेखारफ्रा ओरैनो जाहाथे गोग्लैसोना थाया बयबो नाजायो नाजानायनि गेजेरजों जाहाथे बयबो मोननो हायो जिउआव देरहासार जानो हायो साक्सेसफुल जानो हायो जाफुंसार जानो हायो बेखौनो खावलायहरनानै जों गासै भिउवार्सफोरनिसिम जों आखाइ खबजोंनानै जों दिनै बे लाइमोन सानैखौ थुलुंगा होफैनायनि आंनि जि रादाब बे रादाबखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों